मोनसे खालायनाय दोंसे दावनांगौ रोजाबनो खावलायनाय जाबाय आंनिफ्राय दोंसे जोंहा रायजो राजाफोर आयदाखिनियानो जा जोंहा सिरि सासे मानसि दङ मेथाइ लिरगिरि खनगिरि बिथाङा जाबाय अनार बर' मानसिया खिन्थु अना आइ अनार गोसा बिथाङा मानसिया अनार बर' गोबाव जाबाय मेथाइ रोजाबैया बहुत बोसोर जों मोनाखै आं बोसोर आंनि सोलोंथाइ केसन गासै आयराखिनि सोद्रोमाफोरनिसिम आंनि गोदान बोसोरनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय लोगोसे बे ओनसोलनि मा खालामबाय दं नोङो बे सानजाथि ओनसोलनि गासै बे दिनैनि प्रग्रामाव बाहागो लाफैनाय आदामोननिसिम सारमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि हामलायनाय जासिहरबाय माबा मोनसे स्केलखौ माबा मोनसे जायो दे हेल' हेलो আমার আজি এই সেকন্ডে আমি আমার মঞ্চ অবশ্যই থাকিব প্রাঞ্জিত দাস আমার আয়না পিঠে কেন Mazati sikla bela Mazati lain bela Solo mohon kolana Senang izalai puku Bohai baigera Senang izalai puku Bohai baigera Mazati sikla bela Mazati lain bela
solo motola seka jala ke tu bole bege oh seka jala ke tu bole bege Lagao, Lagao, if you do what you do. Minggu बेयाव जोंनि जौस्राङाव दावहारु बिथांखौ जोंनि जौस्राङाव मेथाइ खनफैनो थाखाय आं गुरै खावलायनाय जायो दावहारु मोसानायफोरा रेडि दा मोसानायफोरा रेडि दा Godan Besoli, Doni Sumber, Angni, Jose Durga, from the heart of Bhatas. Sabakas, Bhai, Jose Hamala is a Sibai. Godan Besoli, Binsi, Romzana Gumusana. Godan Katuzal, Nobody may take one of them because somebody don't. Huh?
Itu Bapak. Kamu. Bapak Michael. Michael kamu sama Rasina. Michael. Kita aku tuh menarik yang Sarap undang saya ada rumah yang ini. Ada mudi marinya. Bunga Franzi kayak si Hamil quiz di niku. Di Hamil gerboda dokter mana. Kyo,
Mira con tu gol,
Gusto mo, ragiti tarngero na. Abu Surji? Abu Surji ang sabi ng guru? Andi sabaw-sabaw, laro-laro mo ka na. Andi sabaw-sabaw, laro-laro mo. Ay, ay siya mo di ba sa kayo? Ay siya. Kami yaw sendiri tangan. Sarla, buru, hatur sa batu, sa satu sa. Namne buru. Bene no, abu dari pilisam, ada sundal, pina gahu sa nunggu na, zuni suno. Hey,
बयबो हाग्राफ्राव फैयोब्ला बयबो मासे मासे नोंसोर माखौ हरजाबा बेनिखायनो एसे साफा साफा थायोब्ला मोजां जायो आरो मोनसे गोदानसो ना बयनिबो रायजो राजा नोंथांमोननि बे सानखाथि ओनसोलनि रायजो राजाफोरा फैगौ बे बोसोर गोदानाव बयनिबो न'खरा आरैनो जाथों आरो जायफोरा जोंजों बाहागो लाफैनो हादों बिथांमोनखौ जों गोरबोनि साबायखर बावहरनाय जाबाय आरो सोरहाबा गोसो गुदुं दङब्ला जोंनि बेयाव फैनानै बाहागो लाफैनो हागोन जोंहा माखासे सम दङ बे हरसे सानसे मोसागोन गाबोनसो आनजाद दिन्थिनाय जागोन दा जोंहा जौस्राङाव रेडि ना जोङो समनि आंखाल गासैबो आर्टिस्टफोरा गावबागाव रोंगौथिखौ खिथिगोन गासैबो माने बै सोर दं मोसानायखौ आं मोसाग्रोबाय थागोन आं मोसाबाखैथ' जोबनाय गैया आंनाव हर बावजोबलांगोन बोरैबा खम उथिबाय आंबो दायो हारसिं मोसागोन माइकेल जेक्सन जायाबाबो नाजानायसै Pranjit Das आपने kita mana dialog dua lagi hello Pranjit Das dialog di berapa dialog itu dialog kamu harus ambil yang dalam itu dialog dah kamu nak ini suha awalnya mana film dialog ini hello Hello. Actually, we don't shoot anywhere or Hasan dia. Anywhere nasi. Actually, ini sakit komedi itu berbeza. Dia aja monsut. Dia মানে তার যেগুলো বিচারেছিল দেখলাম অফিসালিও गासैबो गेजेराव जाबायसा फावथिना दिन्थिदों बेखौ आं आगोलावनो खर' बुंलायनाय जायो आंनि गोरोन्थिबा रायजो राजाफोरा निमाहा होब्लानो जाबाय गोदान बोसोर 2023 मायथाइनि गासैखौबो गुरै खावलायनाय जायो आरो खुलुमनाय जायो जै आफा बोराइ बाथौनि अननायाव दररस आइ बिमा नोंनो आंखौ बे आइ बाथौ थियेटाराव फावथिना खालामनानै रायजो राजानि गेजेराव सुंखारि लांनो थाखाय आंखौ बेसिम दैथायहरनाय जायो आरो आं न'निफ्राय सफैनाय जायो बेनो जोंनि बिगोमा फाफुलि गयारि आंनि बिबोनां मेडाम 아줌마의 신학기 별이 설득을 올라이수 암들의 신학기 딘티는 하기든 아줌마 마보네 신학기 별이 설득이 아군들의 아피나 흔나의 앙크들의 앙리 신학기 흔나기든 나라게 목마 아무나 아이 दिनै हदिनै नों उन्दैयावनो आंखौ बै दैमा गाथोनाव दिनै लागायनानै गारनानै फैदोंमोन আজি नोंनि पारक মোক পেলাই দি পেলাই আজি মোক পেলাই দি আহিছে আজি মোক চিনাকি পৰিচয় দিবলৈ আহিছে আজি মা বুলি নেলাগে মোক আমি নাগা দিनै আই आंखौ दिनै बै दैमा गारनानै फैदोंमोन उन्दै समाव नाथाय दिनै सिनायथि होनो फैदों आइया आंखौ बिमाया आंनि जोनोमगिरि बिमा ইমান দুখ আজি পৰিচয় দিবলৈ আহিছে মোক আজি চিনাইথি होनो फैदों दिनै মোক ইমান মৰম দিব নেলাগে
아직 뭘 희망 두번 노래 페라이 아직 뭘 정볼 하나게 제가 타이 세코리 부이라를 앞두는 노사티 부이를 내리고 봐 아직 먹보리 써있기 보이네라 마보리 먹보리 써있기 보이네라 아크피가 흘러 시라이지 아니 안 두쿠거든 넌 그러고 너만 어디 하고 예수 하도 그치에 말을 하려고 머리야. 안보면 디레 해배배지 자네도 가면 아파버려봐 둘이 온나요 아들의 넌비 말이 좋네 노자치 보이는 말을 아니 가팔라 못니 있어도 마 아이 당연히 나. 말을